नांगलबांहा दै सेराव दंफैयो जोङो दायो सारा फैगासिनो दङ ओरैहाय नांगलबांहानिफ्राय बारबोगोन ओरैहाय जोङो थांखांबाय ओरै दैसुमजरायाव ओमफ्राय दैसुमजरानि रायजो राजाजोंहाय दसे मिटिं लानानै फैबाय गामि दरसेनि रायजो राजाफोरजों ओमफ्राय दा बेयावहाय नेनानै दङ नै आं एसे देखायलाङि भिडिअनि गेजेरजों दा गारिखौहाय इयाव दोनथ'बाय आरो नै माने थब्ले थांजाया दैयानो देरथेना होबाय थायो लोगोफोरा दंजोबो सिङावहाय हनै नै बिथांमोनाबो दंजोबो ओमफ्राय नै इयाव दङ ओमफ्राय मोजां दा खबर सबर ने मोजां ओमफ्राय जोङो 16 नंनि सिङावहाय सोर देरहागोन जेनेबा जोङोथ' बुंनो थाङोब्ला मथा मथि दा इउपिपिएल दोलोआनो देरहागोन ना खाटां सरकारखौ दाथारगोन आरो ओमफ्राय रन्जित बसुमतारी सारानो औ दा बेयावहाय दसे थाथ'दों आरो नैबे ब्रादारा गादों बे गारिखौ ओरै जों थाङि गोबां लोगोफोर दं आरो गारिया होजोंबो दङ खमसे खम 30 था 35 थासो दङ ओरैहाय नै आदा दङ ओमफ्राय मोजां दा खबर सबर माबायदि फैगोन रिजाल्टआ 16 नाम्बाराव फाइनाल दा सिउर 100 no 100 आच्छा दा बिदि आरो ओमफ्राय दसे नेनोसै ओरैहाय नै गोबां लोगोफ्रा ओमफ्राय बिराद गाज्रि जादों देग्लायनि बोसोराव नै ओरैहाय फैना होदों दैया बेयाव नावसो सालायनांदों दै ओमफ्राय गारिखौ बेयाव दोननानैसो थांनांगौ जायो बिराद खस्थ' जाबाय बे नांगलबांहा बारलांनायावहाय ओमफ्राय नै ओरैहाय दङ ब्रादारमोनाबो सिङावहाय दङ सारखौ नेगासिनो दं औ आच्छा मोजां दा खबराथ' मोजां औ औ दा ओरैहाय गोबां दङ आरो गारियाबो इयाव माखासे थाबोबाय खैलागावआव साहा दखानावहाय बेरायलाबायबाय बिसोरो ओमफ्राय जों इयावहाय 8था ना 9थाल' फैदों ओमफ्राय सारजों थाबाय माखासे ओमफ्राय नैबेखौ खुरख्लादों देग्लाय बैयावबो थाबाय गारिया बिराद गिदिर देरदोंमोन दाख्लै हाब बे ना बोनदों नै ओइ मासटा फायसे हनाय दा नैयाव सुङासो होदों नैयाव ओमफ्राय नै बै जाहैबाय नांगलबांहा जाहैबाय नैबे गामि नुहुरनाया नै ओरैहाय लोगोफ्रा इयाव दंलाबायो जोंना नै अखाल'सेबा हनै ओमफ्राय खबर सबर माबायदि मोजां हाबा औ बर्थमान सोलिगासिनो दं मोजाङानो फुरा डिउटि अखानायबानो डिउटि सारजोंहाय फुरा ज' औ देरहागोन दा देरहायो गारिफ्रानो हनै डिउटियानो 30 खांख्लाय जायो जोंना ओमफ्राय नोंथ' आन्दाज मोनखाबाय माबायदि रायजो राजाफ्रा मा जा सापर्ट होदों नों आन्दाज मोनबाय गिदिंफानाय हिसाबैहाय नुगासिनो दङ जेरावबो ज' लोब जयनिं जानायाथ' हिसाब गैयि जागासिनो दङ दा बांसिनाखौथ' जों होनायबो जायाखै ओमफ्राय बांद्राय होबाय थालाबो दुखु मोनलायलाङो ने मानसिफ्रा माखासेफोरखौ भिडिअ लाजो खिन्थु जों मुगैया दे रावखौबो बे बिपिएफ दोलोआबो जोंनिनो पलिटिकेल हान्जा बिसोरबो जोंनिनो दादा बाहाय बिदा फंबाय आदैमोन मादैमोन गोजा माने बेवहाय डेम'क्रेसि खान्थियाव बयहाबो पलिटिकेल राइट दं नालाय दा बयहाबो गावबागाव मोजां मोननायाव थालायबाय ना मा बुङो ओंखायनो जोंनावहाय औ जोंनाव मुगैनाय गैया आरो रावखौबो दा 22 तारिखआव जाय जेखौ मोजां मोनो बाहाय थुनो हागोन खुनु हेंथा हेंथि गैया औ हायोब्ला खौसेसो जानांगौ जोङो ने दा बिदि आरोखि जोंथ' बांसिन लुबैनाया खौसेसो जानांगौ आंनिलाथ' दा जों गावजों गाव जाद्लायनानै मा लाब मोनो ने अखा नायब्लानो सान हाबब्लानो जों नुलायो ओंखायनो जोंनाव मुगैनाय गैया जोंनाव जेबो मुगैनाय गैया आरो औ दा बिदि आरोखि नै बे ना बोनगासिनो हनै थोद 7थानिफ्राय 9थाल' देरहागोन 7थानिफ्राय 9थाल' बिजेपिआ मोनबेसे देरहागोन होनदों मोनब्रैनिफ्राय 6था जोङो बिजेपिनो जेनेबा 6था मोनबाय होनबाय बिपिएफआ एग्जिट पल बायदि जेनेबा 9था मोनबाय होनबाय मोननैजों गोरोबबा बेसे जागोन 15था नङा होमबा 9 आरो 9 आरो 6 15था ओमफ्राय एग्जिट पल बायदि जोंनिया 24निफ्राय 27था मोनगोन होनबाय 27था नांला दे जों 24थाखौनो मोनबाय सरकारा जोंनि जाखाबाय थांनाय 5 बोसोराव गोबां मानसिया जोंनो भट होआखैमोन जेम्सआ गावनो देरहादोंमोन जेम्सखौ जों मा बुनो होसोदोंमोन नामा जेम्सनि मानसिखौ जों बुनो होसोदों जोंनि सरकारनि जानाय समाव जोंसो बुनोबो होसोआखै रायनोबो नागिराखै हा नोंसालाय सरकार गैयालासेनो मानो जोंखौ बुनो होसोलाबायनांगौ रायनो नागिरलाबायनांगौ जाखो लासिं सिंलाय जेखियानो जायाथों रावखौबो गिनो नाङा आइफोर आफाफोर